12थि बोसोरारि जथुम्मा आरो 6थि 2 बोसोरारि जथुम्मा खौसेखौ जोंनि बरायनायखौ नाजावनो थाखाय आङो गुरैयै खावलायबाय। बे एकर्डनि माबा मोनसेथ' मोननांगौमोन, खिन्थु दा बुंबा बोरैबा मोनो, खिन्थु हरनांगौ। आङो चिफ मिनिस्टार बिथांखौ खावलायगोन, सुक्तिनि नामाव जेबो मोनाखै जाहैदों, प्रमद बर'आ हारसिं जाजोब्बाय, फाग्लासो मा जानो जाखो। आं मैया गोसोखांदों बिथां बुंबाय थानायखौ, आं जायखिया बुंगोन चिफ मिनिस्टार बिथांखौ जे सुक्तिनि नामाव जितु गभर्नमेन्ट अफ इन्डिया बा गभर्नमेन्ट अफ आसामनि जितु पेकेज, बेखौ बे बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाबो मोननांगौ। खालि बे बिटिसिआल' जानानै जानाय नङाथ', नङा होमबा? सुक्तिया खालामदों जयैनो, नंगौना नङा? सुक्तिया खालामदों जयैनो, बाहागा राननांगौमोन ओरैबायबो, हरै फारसेल' एकदम जोंना आसोला लाखिजोब्बाय हरजाय प्रमदआ। मानो बिनो रोङाखै? ओरैजायबोथ' एनडिएफबि दं ना, ओरैजाय एनडिएफबि गैया नामा? हा? एनडिएफबि दं, एबसु दं, बिएलटि दं। एबसुआथ' गावनो सुक्तिखारि, एनडिएफबिआ गावसोरनो सुक्तिखारि। माब्रै बिटिसिआवल' मोनखो? जाखायाखै बियो, जाया बे। बिटिसिआवल' एबसु दं, बिटिसिआवल' एनडिएफबि दं, बिटिसिआवल' बिएलटि दं। ओरैजायनि बिएलटि, ओरैजायनि एबसु, ओरैजायनि मा होनोमोनलाय एनडिएफबि जयैनो सुक्ति खालामाखैबा बोरो? सुक्ति खालामनायनि माबा बहा बोरो? आंनो देखायनाय, देखाय दे बहा सुक्तिया खालामबाय, बिटिसिआव हगारनानै गारबोजोब्बाय, बहा बोरो? मा मोनदों बोरो? बो देखायनाय, मा मोनदों बोरो? मोनाखैबा मारैथो जाखो? जाम्बा थांसिगोन। बिदि थगायजायो मानसिया, बेबायदि थगायजायो। सुक्तिया खालामबाय, बिटिसिनि मानसि, जोंना बिटिसिनि एबसु, बिटिसिनि एनडिएफबि, बिटिसिनि गासिबो जाजोब्बाय। बोरै जानो जाखोलै दै? आं रायलायगोन, सुक्तिखारिया बिटिसिनि बाहेरायाव एबसु दं, बिटिसिनि बाहेरायाव एनडिएफबि दं, बिटिसिनि बाहेरायाव जोंना मिनिस्टार बिथांमोन दङ। होनांगौ माबा मोनसे, मारै जानो बुंनानै लाब गैया, खामानि मावनानै देखाय। मा होनो ओरैनो लेक्सारल'जों मा जानो? खामानि मावनांगोन दे, खामानि मावनि। आङो दा जयन्त बिथांजों केबिनेट मिनिस्टार, नोंथांमोननि समस्यानि सायाव आङो गुवाहाटि मोननायनि सिगां सायाव थिग खालामना गालांगोन आङो, मिथिबाय? नोंसोरबो थिग थानांगोन, जोंल' थिग, आंल' थाबा जानाय नङा, नोंसोरबो थिग थानांगोन, मिथिबाय? नै बेलाय बेखौ माबानाव सोंदोब्रा, बेखौ माबानाव सोंदोब्रा, जोंना मा होनो दिपेन बर'नाव सोंदोब्रा, जाम्बा। आं राजनिथिजोंसो लेथार, बबाव फाग्ला जागोन। नों बुंबायथ' सोंगोन आङो, दे जागोन। जोंना मुलुगसोलोंसालिया हरजाय मोनसे जाबाय आरो नांबावगौ दे, सिमेन्टनि दे फैबावगोन आङो, बिराद समायनि खोथा। आङो जायखिया नोंथांमोननि जिथु समस्याफोर आङो मिथिखाबाय, आङो रायज्लायगोन, सनमान होगोन। आं जोंनि बिटिसिनि बाहेरानि थानाय गासिबो बर' संगठनफ्रा जयैनो था, आं बेखौ लुबैयो। फोरसा फोरसि जानो नाङा। जोंनि थांखिया जाहैबाय मा खालामनाय मिथिगौ? मा बेना जाथाखसै। जोंनि थांखिया मा? एकदमबारे दे गासिबो मिथिजोबखागौ। उनाव फैबावनोसै दे।
गोबाव खालामला दे जायखिया समस्या समाधान जाबानो जाबाय नङा होमबा ঠিক আছে थैंक इउ दे हेलौ तारमाने जोङो बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बिटिसि निफ्राय गुवाहाटी बेलतला सार्भेयाव मोनसे गेस्ट हाउस बायनानै दोनदोंमोन बेखौ एखेखा जिहेतु जोङो बे गेस्ट हाउसखौ मा होनदों खोनाखाबायना बर' कसारी वेलफेयार अट'नमास काउन्सिलनो ओरैनो होबाय जोङो भारा जाग्रा नङा प्रमद बर'आ बेखौनो फाग्ला खेबसेनो होबानो जायो भारासो जागासिनो दं नोंसिनिफ्राय मानो भारा जानांगौ ओरैनो होनांगौ नै होखालामबाय आङो माथो ओरैनो भारा जादोंलै भारा मानो भारा जानांगौ जाखो ओरैनो हगारना होनांगौ ओंखायनो जोङो मैया रायज्लायबाय बे गुवाहाटी बेलतला सार्भेनि बे न'खौ जोङो बर' कसारी वेलफेयार काउन्सिलाव जालदाब ओरै हगारखाबाय मानो फैसा नांगौ गावजों गावलाय दे